बरायबाय लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअआव आङो दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाबोनो हास्थायदों लोगोफोर दिनैनि बे भिडिअआनो जागोन जोंहा उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय जि उदालगुरि टाउननि साहा भुटान आरो आसाम बर्डार नैबे जायगायाव आङो दंफैयो मानो होनना बुङोब्ला बे जायगायानो जाबाय जोंहा बड'लेण्ड हेरिटेज एग्र' टुरिजम रिजर्ट नैबे रिजर्टआव आङो दंफैयो आरो ना लोगोफोर आङो बिनिनो माखासे भिडिअ नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन नोंथांमोना नायलांदो आरो ना लोगोफोर जुदि नायनानै मोजां मोनोब्ला नोंथांमोना लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव आरो ना लोगोफोर आरो लोगोसे जुदि नोंथांमोना फैनो गोसोब्ला फैनो हागोन आरो ना आङो एसे नुथायफोरखौ दिन्थिलांनोसै लोगोफोर नोंथांमोननो एसे नायलांदो आरो ना नोंथांमोना आरो जुदि नोंथांमोना फैयोब्ला जोंहा बेयो जाबाय उदालगुरि टाउननि साहा भुटान आरो आसाम बर्डार खाथियाव आरो ना लोगोफोर नांजाबनाय सिमा आरो हाजोआव आरो ना मोजां जायगाया समायना एसे दिन्थिलांसै नायलांदो दा बड'लेण्ड हेरिटेज एग्र' टुरिजमनि लोगोफोर जायगायाथ' गोबां समायना जाबाय आङो गोबाव जाबायमोन बेयाव फैयैया आरो नोंथांमोननो सिगाङावबो आङो भिडिअ दिन्थिदोंमोन आरो सिगांनि भिडिअ आरो दानि भिडिअ गोबां डिफारेन्स जाबाय आरो ना फुल दंफां जा बेफोरो गोबां देरबाय बै समावथ' आङो जेब्ला गोदान बनायजेनदोंमोन नैबे समावसो फैनाय जादोंमोन आरो ना लोगोफोर दे लोगोफोर नायलांबाय था आङो दिन्थिलांगोन बिदिनो गोबां मानसि जाफैयो बेयाव जोंहा मानसिफ्रा सानडे सेटारडे सानडेआव बांसिन जायो आरो ना लोगोफोर मानसिफ्रा बेनिफ्राय आरो जोंहा बेयाव रेस्टुरेन्टनि फेसिलिटि दङ आरो कटेज दङ नोंथांमोना थाफैनो गोसोबाबो थाफैनो हागोन बिदि आरो ना ओमफ्राय जोङो बेयाव माबा मोनसे गोनां खामानि लानानै फैनाय जादों आरो ना लोगोफोर बेखौबो दिन्थिलांगोन नोंथांमोननो जोंहा हाजोआव ओरैबायदि मोजां भिउ गोबां मानसिफ्रा बेरायनो फैयो फाइनालि दायो जोङो सफैबाय बड'लेण्ड हेरिटेज एग्र' टुरिजमाव लोगोफोरनि नायदो दायो जोङो सिङाव एन्ट्रि जासिगोन आरो ना दे नायलांबाय था लोगोफोर दिन्थिलांगोन सिंनि नुथायखौ माबायदि एन्ट्रियाव मा खबर दे जोंहा नै बिथिं गथ'फोरनि गेलेग्रा दङ नै बिथिं जाहैबाय न' पार्किं आरो ना बिथिं गारि सोनो मोनला आरो ना बिथिं थाबायनानै थांनो गोनां जागोन ओमफ्राय दा लोगोफोर जायगाखौ ओरैबायदि समायना जाबाय बेरायथावना जाबाय आरो ना जायगाया बिथिं गथ'फोरनि गेलेग्रा बायदिसिना दङ जाबाय आरो कटेजआनो नैबे जाहैबाय कफ्रि कटेज नैबे गुबुन गुबुन नामजों दोननाय जादों बेनिफ्राय आरो नैबेथिं मोनसे दङ बियो मा नाम बेखौ मिथिला बेनिफ्राय जोंहा जेमा कटेज नुदोंना लोगोफोर नामखौ गांजेमा कटेज नोंथांमोना थाफैनो हागोन जुदि थाफैयोब्ला बेयाव नैबेयाव जागोन आरो ना आङो एसे दिन्थिलांनोसै नैबे जाहैबाय खदाल कटेज नैबे नामा जाहैबाय खदाल कटेज ओमफ्राय दा बेनिफ्राय आरो बै गोजौनिया जाहैबाय मा नामथाय दिन्थिलांनोसै गोजौआव गाखोलांनानै कटेज जोंना नैबेयाव जागोन आरो ना प्रग्रामा नै जा प्रग्रामाव एटेन्ड खालामग्राफोरा नै सफैना दंखाजोबो जोंसो लेट जाबोबाय आरो नै माबा मोनसे गोनां हाबाफारि लानानै फैदों आरो दिनै बेयाव टिमखौ देखायनोसै जोंहा नैथिं टिमा थिगानो मोजां भिडिअ'थ' मोजां जोंहा नैबे बिथांखौ सिनाय मोनो गोबाङा सिनाय मोनखायो जा मालिकआ बिथाङानो दे जा नैबे बड'लेण्ड हेरिटेज एग्र' टुरिजमनि मालिकआ बिथाङानो सिनाय मोनखायो बेखिनियानो आरोना लोगोफोर आरो फैबावनो हागौ उनाव माखासे सफैथ'वाखै सफैगोन दान्दिसे उनाव
नै बिथिं एसे भिउखौ दिन्थिनोसै लोगोफोर नै बिथिं नाहरदो आरो ना जोंहानो फेक्टरिया भिउआ माबायदि बरिया समायना बिदि समायना गरम आरे मा खबर मोजां सोरानि न' बियो दे बुं सोरानि न'आ हा जोंहानि होनना बुंनांगोन नोङो मिथिबाय नै बिथिं जाहैबाय नै हीरा आरो जेनेलिया ओइ इधर देखो तो कैसे लाजिदां लाजिनाङा एनड्रिय मबाइलाव बिराद मुखुब नै गथ'फ्रा आङो बासायगिरिफोरखौ जिसुखौ हामबायदों आरो लोगोसे जोंनि मार्कस हान्जानि मोनफ्रोमबो मार्कस हान्जानि मोनफ्रोमबोखौबो बरायग्रोनाय थाबाय बासायगिरिफोरखौ जिसुनि मुङै आरो जोंहा जोंनि मार्कस हान्जाया जे गलमा मण्डलिनि थि खालामनानै होखाजानाय बायदि जोंनि गेजेराव मंगलबार खालि जायो आरो जोंहा बियो गोबाव सम जालांबायमोन गेजेराव गेप्स थानाया माखासे जाहोननि थाखाय बेखौ जोङो दोनथ'नाय जादोंमोन आरो बिदिनो फैयै फैयै दिनैनि बे मंगलबार सानाव जोंहा जोंनि जे मार्कस हान्जानि जे सामलायगिरि बिथांमोनखौबो हामबायनो फोरबो जिसुनि मुङैनो मानो होनना बुङोब्ला दिनै बिथांमोननियाव जोङो जि न'खराव थांनानै खालामनांगौमोन आर'जखौ आरो बे आर'जखौ बिथांमोना गावनिनो जि मोनसे रिजर्ट बेयाव जोंखौ हांख्रायबाय बेयाव आर'ज गिर्जाखौ लानो थाखाय आङो बे न'खरखौबो फोरबो जिसुनि मुङैनो मार्कस हान्जानि जानानै रोजा रोजा हामबायदों जोङो दिनै बे आर'जनि जि हाबाफारि बेखौ जागायनायनि सिगां जोङो इसोरखौ मेथाइनि गेजेरजों जोङो बाख्नायनो जोङो बयबो गोसो होनानै इसोरखौ मेथाइ खननानै बाख्नायगोन आरो बेनि उनाव जोंनि हाबाफारिखौ जोङो फारियै जोङो आवगायलांगोन जोङो नैबे समाव खौसेयै जोंहा बर' ख्रिस्ट' मेथाइनिफ्राय जोंहा सेलेक्ट खालामनो होदोंमोन जोङो बेखौ रोजाबनानै 403 बे मेथाइखौ इसोरनि गाहाम रादाब जोङो आबहावानिफ्राय जोङो खोनासंगोन आरो बे परियारनि लागै बा आरो जोंनि दायो जोङो बिथिं एसे थाबायनोसै नै लोगोफोर बिथिं नै जोंहा गथ'फ्रा सिगां थाबायगासिनो जुदि नोंथांमोनाबो फैनो गोसोबा फैनो हागोन जोंहा समायना समायना बिबार बागान जाबाय सिगाङावथ' गैयामोन बिदि आं थारमाने गोबाव जाबायमोन आरोना लोगोफोर बेयाव फैनानै भिडिअ खालामिया नाथाय दायो फैनानै ओरैबायदि समायना नुफैबाय आरोना लोगोफोर बिदिनो नायदो बिबारफोराबो देरबाय दंफांफोराबो देरबाय आरो कटेजफोरखौबो गोदान गोदान बनायबाय बिथिं नै जोंहा नै बिथिं जाहैबाय गेलेग्रा नै बिथिं गथ'फोरखौ लाबोयोबा नोंथांमोना नै बेयाव गेलेहोनो हागोन रुप ब्रिज दङ बिदिनो रुप ब्रिज लिरदों बिथिं जिन दालांफोर दालांबो दङ बेनिफ्राय आरो नै बिथिं आनमला लाजिनानै बेलेगथिं मोखां जाना थाबाय नै जोंहा
ओमफ्राय नै बिथिं नै जाहा नै बिथिं गेलेदों दुफां आरो एनड्रिय मा होनना बुङो बेखौ हो कसरं करिं करिं कामान्डुलै कामान्डु नेट बियो मिथिबाय कामान्डु ट्रेनिं होग्रा मिथिबाय बेनिफ्राय आरो नै बिथिंबो दङ गोबां गेलेग्रा दङ आरोना गथ'फोरनि थाखाय मिथिनो जा एनड्रिय आरो दुफाङा ओरैबायदि गेलेदों दे हो बरिया दे बरिया दे हाला नोङो दुफाङा हाला मा खालायनो सायो स्लाइडिंआव गेलेबाय आरो नै बा दे नोंसिनि थाखाय नङालै बे न'फोरनिसो मिथिबाय खोनाबाय दुफा न'फोरनि थाखायसो बियो गेले उन्दैफोरनि दे एनड्रिय हो दे खनसे जाबावदो नांथायोलै उन्दैफोरनि थाखायसोलै नैबेफोरावबो गेलेहोनो हायो गथ'फोरखौ लाबोयोबा ओमफ्राय आरो नैबे जाहैबाय ब्रिज देलाय दे थाबायला हायना हाया मा ब्रिज होनना बुङो बेखौ लण्डन ब्रिज दिन दालांफोर दालांलै बियो बिसोर गाखोनो हायालै बिसोरो गाखोनो हाया बेयाव थांबाय था एलिया गाखोआखै नोंलाय पारिया गाखोनाय दा इयाव थाबायनो हायोबा नोंसोरो थाबायनो हागोन ना हाया नै बेयावबो नै गेलेहोनो हायो नै बिदि गेलेयो आरो नै गथ'फ्रानो बेनिफ्राय जोंहा नै बिथिं जाहैबाय मा बागान बियो एग्र' टुरिजिम ना मा होनना बुङो हेरिटेज बड'लेण्ड हेरिटेज एग्र' टुरिजिम होनना बुङोब्ला जोंहा बेयाव गोबां फिथाइ सामथाइ जानायनि जेनेबा जोंहा बागान नुगोन डु नट प्लाक हुइच एन्ड फ्लावार फाइन रेड्स फाइनबो होनांगोन थारमाने नैबेयावनो 1000 फाइन होनांगोन नै लोगोफोरनो नैथिं फिथाइ थायोबा मौसुमि होनदांलै बियो मौसुमि दङ हालदै दङ बिदिनो गोबां मा होनना बुङो जानायनि दङ आरोना ओमफ्राय बिथिं जुखाम दङ बेनिफ्राय आरो ड्रागन दङ बिदिनो मैगं थाइगं गोबां दङ आरो जोंहा नैबे गोजौथिं नुदों ना नैथिं थारमाने गार' फोदों आरोना जुखाम फोदों जुखाम नैदे जोंहा नै बिथिं गोदो उन्दैयाव गेलेनो मोनासै दा बिदिनो दासो सम मोनदों गथ'फोर देरनानै दा सम मोनबाय गेलेनो मोनदों हामबायनो थिग दङ 5 पइन्ट आरो ना मा होनना बुङो जोंहा नैबेयाव नोंथांमोना जुदि फैयोब्ला नैबेयाव फटक लानो हागोन बेयाव फटकनि थाखाय जायगा बनायना दोनखादों जायफोरा फटक लानो मोजां मोनो सेलफि लानो मोजां मोनो सेलफि पइन्ट खालामना दोनदों आरो नै बनायनानै बिदिनो जोंहाबो लाबाय गाहायनि भिउखौ माबायदि मोजां नुहुरनाय लोगोफोरनाय माइ दुब्लि बारि
नै बिथांमोना बिराद फटक लादों नै जोंहा नै बेयाव दै थिग दङ लानांगौ बेफोर जाहैबाय मोनसे मेम'रि दै मा होनना बुङो र' बेयाव मा देखायदों थिंना एसे केबिन किड्स जन स्मकिं जन ओमफ्राय नैथिं कटेज नैबेयाव नुदों जोंहा राइट साइडथिं थांबाय किड्स जन बेनिफ्राय कटेज ओमफ्राय आरो नै बिथिं लेफ्ट साइडआव थांबाय केबिन दङ बेनिफ्राय आरो स्मकिं जन दङ आरोना बिथिं बिदि फेसिलिटि दङ दै बेनिफ्राय आरो जोंहा नैबे जाहैबाय रेस्टुरेन्टआव एसे हाबनानै दिन्थिनोसै लोगोफोर रेस्टुरेन्टनि नुथायखौ माबायदि जोंहा नैबे जाहैबाय रेस्टुरेन्ट एसे हाबलांनोसै सुजित नार्जारि मेम'रियेल रेस्टुरेन्ट होनो नैबेनि रेस्टुरेन्टनि नामखौ सुजित नार्जारि मेम'रियेल रेस्टुरेन्टनि नामाव खालामनाय जादों आरोना रेस्टुरेन्टआव हाबलांनोसै गोबां फेसिलिटि दङ बेयाव आइटेमा जाहैबाय नै मा होनना बुङो बेखौ बिरियानि फ्राइड राइस बेनिफ्राय आरो मा होनना बुङो पक बेनिफ्राय आरो चिकेन आरोना जादो गोथाव एन्ड्रिय गोबां जाना मोनगवाखै नोंस्रानो दे दायो जोंहा जानायाव बाहागो लाबाय आरोना बे मालिकनि दैदेननायाव दिनै बड'लेण्ड हेरिटेज एग्र' टुरिजमाव मोनजालायबाय बोथिसे मा होनना बुङो बोथिसे मोनजालायबाय जोंहा नै बिथिं मा होनना बुङो फ्राइड राइसजों बेनिफ्राय मा चिकेन जानो ना अमा जानो आरोना अमा जायो ना दाउ जायोसै आरोना नैबे मेडाम मोननि दैदेननायाव दै बे दिनैनि पार्टिया सामार भेकेसन ट्रिप दाउजें नेक्स्ट बाराव गोसो नाजा लाजिनाङा लाजिदों नामा लाजिनाङा दे जानानै सोरनि दैदेननायाव आंनि दैदेननायाव मोनजादोंसा एन्ड्रिय मा जाखो चिकेन दे